गिबियावनो जोंनि सोरगोआव थानाय आफा इसोरखौ हामबायदों लोगोसे दिनैनि बे जुम मिटिंनि एडमिनिस्ट्रेटर आरो हस्ट आरो लोगोसे गथायबारि सार्केल इयुथनि दैदेनगिरिफोर आरो गासै अनजालु अनजालि दिनै जेसेबां एटेन्ड जानायफोर दङ बयनिसिमबो जोंनि बंग सार्केल कनफारेन्सनिफ्राय आरो आंनि व्यक्तिगत नखरनिफ्राय ख्रिस्ट जिसुनि मुङै दिनै गोजोननायखौ बावहरबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो हामबायनाय जासिदों बे समाव दिनै बे बाथि जुम मिटिंनि बे समाव इसोरनि गाहाम बाथ्राखौ लाबोनो थाखाय आयदा होखानानै हरनाय जादों बे जाबाय जीजास इज रिफर्मार होननानै जोङो गुसुङै आरज खालामनि सोरगोआव थानाय आफा हामबायदों नोङो प्रभेसआवबो जोंनो होबाय दानि गथायबारि सार्केल इयुथ कनफारेन्सनि गासैबो लाइमोनफोरा आफा बिथांमोननि इनिशिएटिभ लानाय आरो अर्गानाइज खालामनाय एरेन्ज खालामनायनि गेजेरजों आफा दिनै गोबां प्रभु पार्टिसिपेन्टसफ्रा नोंनि बाथ्राखौ खोनासंनो थाखाय थामथिम जाबाय बिसोरो जेन बयबो नोंनि जुनिया बोरखौ उसिग्लायनाय बोरखौ लाभ खालामनो नोंनि गोसो जानाय बायदि थांनानै थानो आरो लाइमोन बैसोआव प्रभु नोंनि हामजानाय जिबनजों नोंखौनो गौरव खालामनो नोंनि रायजो लुखांनाय आरो नोंनि रायजोखौ प्रभु लागारबो गोनांथि होनानै मावनायाव आफा नोंनि बोरा बिसोरनो थानाय बायदि आफा नोंनि आखाइखौ जों गथायदों आरो बे समाव नोङो जोंनि थाखाय जेखौ थामथिम खालामबाय नाजावनानै बुजिनो बाहायनो नोंनि जिउजों हेफाजाब सासे लोबा सेग्रा प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन जीजास इज रिफर्मार अबसे बे सोदोबखौ जोङो लानानै जेब्ला बुङो साबजेक्टखौ लानानै जोङो बुङो अब्ला माखासे नेगेटिभ कनोटेसन बे जाबाय एसे नेगेटिभ बिसयफोरखौ बुंनो गोनां जायो माबा मोनसे साबजायै माबा मोनसे गाज्रि जानायखायसो फोसाबफिननायनि मावनांगौआ जाबाय होननानै जों साननो गोनां जायो दा आङो अब्लाबो बे बिथिंनिफ्राय बुंनो हास्थायाखै जिसुआ जायखिजाया सोरगोनिफ्राय आफा इसोरनिफ्राय फैनानै बेयो जोंनि थाखाय संसारनि सुबुंनि थाखाय बयनिबो थाखाय जेखौ मावनांगौ बेयो मावबाय आरो जोंनो लागै गासैखौबो बियो दिन्थिबाय आरो दिनै नैबे जिसुनि फोसाबफिननाय हाबाखौनो जोङो गुसुङै नायनि जिसुनि समाव जुदायारिफोर आरो फारिसाइफोर बिथांमोननि समाजाव गुबुन गुबुन रोखोमनि हानजाफोरनि दैदेनगिरिफोरखौ जों नुनो मोनो बे फारिसाइफोर आरो सादुकाइफोर आरो धोरोम खान्थियाव दैदेनगिरिफोर हिसाबै दैदेनग्राफोर गोथार लिरनाय गोरोंफोर आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दङमोन बिसोरनि समाव बिसोरो मोजां खोनासंग्रा आरो मोजां बेबादि गावसोरनि जिबनाव धोरोम बिसोरखौ फोरोंग्राफोरमोन बिसोरो नाथाय इसोरनि बाथ्राजों गोरोबै जिबन खांनायाव जिसुआ बुंनो गोनां फोसाबनो गोनां खामानिखौ दिन्थिदों दा बेनिखायनो आङो दिनै मोननै सिरिखौ फरायनो गोसो जादों बे जाबाय रमनि 14 बालाबनि 17 आरो 18 सिरिखौ नायफानो हागोन रमनि 14 बालाबनि 17 आरो 18 सिरिखौ आं फरायनि जिसु ख्रिस्टनि मुङै मानोना इसोरनि रायजोआ जानाय लोंनाय नङा गोथार जिउआव धोरोम गोजोननाय आरो रंजानायसो मानोना बेजों ख्रिस्टनियाव लेंबैग्राया इसोरनि सिगाङाव हामजानाय मानसिफोरनि सिगाङाव आनजाद नायजानानै मोजां मोनजानाय बे जाबाय righteousness peace and joy in the Holy Ghost in the Holy Spirit गोथार जिउआव धोरोमियाथि गोजोननाय आरो रंजानायसो नैबेसो इसोरनि रायजोआ आरो बे इसोरनि रायजोआव गाव गावनि गोसो जानाय गाव गावनि हास्थायनायजों नङा आरो बे इसोरनि रायजोखौ जिसु ख्रिस्टआ लाबोबाय आरो बे रायजोआव जायफ्रा दिनै जों दङ जोंनि गेजेराव नैबे प्रिन्सिपल फोरोंनाया जोंनियाव थानो नांगौ righteousness peace and joy in the Holy Ghost गोथार जिउनियाव धोरोमियाथि गोजोननाय आरो रंजानाय इसोरनि रायजोआव जायफ्रा दङ जिसुजों सफैनायफोरहा नैबे धोरोमियाथिनि हाबा मावनाय आरो गोजोननाय आरो रंजानाया
दिनै थारैनो थानो नांगौ आरो बे गैयाब्ला जिसुआ जेरै सोरगोनिफ्राय फैनानै बुहुमनि सायाव फोसाबनाय आरो रिफर्म खालामनाय आरो गासैखौबो गोदान खालामनायखौ मावदोंमोन नैबे बेनि रलखौ बेनि हाबाखौ जोंबो मावनांगौब्ला नैबे गोथार जोंनि हेफाजाबा बिनि सुफुंनायजों धोरोमियाथि आरो गोजोननाय रंजानाया थानो नांगौ आरो गावनियाव नैबे जेब्ला थागोन अब्ला जों बेफोरखौ लानानै गोदानै जोङो महर होनायनि गोहोम लाबोनायनि खामानिखौ मावनो हागोन दा ख्रिस्ट'आ बुंदों 2 करिन्थनि 5 बालाबनि 17 सिरियाव जायहा ख्रिस्ट'नियाव दङ बे गोदान दाजानाय गोजामा थांबाय आरो नायदो बेयो गोदान जाबाय गोजामा जोबबाय आरो बेयो गोदान जाबाय ख्रिस्ट'नियाव फैनायफ्रा दिनै गोदान दाजानाय बे माबोरै जायो दानिया हाउ इट हेपेन्स बे गोदान जानाया माबोरै फैयो आरो नोंनो आंनो गथायबारि सारकोलनि लाइमोनफोरनो जुदि दिनै गोदान जायाखैब्ला ख्रिस्ट'नियाव if you are not created in Christ बे गोदान जानाया जुदि जोंनि लाइमोनफोर जोंनि जिबनाव गैयाब्ला how can you and me make others new माबोरै जोङो गुबुनफोरखौ एबा जोंनि सारिगिदिं थाथायखौ जों गोदान खालामनायाव लाबोनो हागोन दा बेनिखायनो most importantly गोनांसिन भाबै जोङो ख्रिस्ट'नियाव दिनै गोदान दाजानाय आरो जोंनियाव गोजामा जोबबाय आरो जोंनियाव गोदान जानाय नैबे थाबाय बे माबोरै जायो दानिया अननानै नायदो रमनिफ्राय मोनब्रैसो सिरिखौ आं बुंनि प्रथमाव गिबियावहाय रमनि 3 बालाबनि 23 सिरियाव बुंनाय दङ गासैबो पाप मावबाय होननानै आरो जुदि पाप मावबायब्ला पापनि मोननांगौआ रमनि 2 बालाबनि 23 सिरियाव थैनाय पाप मावबाय आरो पाप मावनायखाय पापनि मोननांगौआ मोनसेल' गोबां नङा मोनसेल' बे मोननांगौआ जाबाय थैनाय आरो बे थैनाया जोंनि देहायारि थैनाय नङा इट्स नट फिजिकेल डेथ देहायाव थैनाय नङा नाथाय बे जिउनि थैनायखौ बुंदों पापनि मोननांगौआ जायहा पाप मावो पापनि मोननांगौआ थैनाय आरो बे थैनाया जिउआव नस्थ' जानायखौ बुंदों जिउआव माबोरै नस्थ' जानाय जेब्लाबोनि थाखाय अरायबोनि थाखाय नरकआव थांनाय आरो बे नरकआव सास्ति मोननाय जिबनखौनो थैनाय होननानै बुंनाय जादों आरो सोरगोआव जायनि जिबना थांगोन बे गोथां जिबनाव लांजानायखौ बुंदों दा जायहा पापआव दङ बियो बे पापनि थैनायखौनो लोगो मोनगोन जायहा इसोरनि इच्छा गोसो नङा आरो बेनिखायनो गावनि सासेनि बिसाखौ बे बुहुमाव बियो हरबाय आरो बेखौनो जों फोथायनाय नाजावनायजों आरो बेनि बाथ्रा बादि थाबायनायजों आरो बेफोरखौ मावनायजों जोङो दिनै गोदान जानो हायो दानिया बयबो पाप मावबाय पाप मावनायखाय मोननांगौआ थैनाय आरो बेनिफ्राय दानिया रेमेडिया बारग'नांगौआ मा बारग'नायनि राहाखौ दिनै फोरबोआ जोंनि थाखाय खालामबाय रमनि 5 बालाबनि 8 सिरियाव बुंदों रमनि 5 बालाबनि 8 सिरियाव बुंदों जों पापआव थानाय समावनो बेयो थैबाय होननानै जों थैनांगौमोन जोङो आत्मायाव थैनांगौमोन जिउआव थैनांगौमोन नरकआव जों सहैनांगौमोन नाथाय बेनिफ्राय बारग'नायनि राहाखौ लाबोनो थाखाय बे गावनो थैबाय इन इउ प्लेस इन माय प्लेस बे गावनो थैबाय आरो जोंसो थैनांगौमोन जों थैनांगौ बे थैबाय आरो बेजों मा जाबाय जों सख'जाबाय आरो जों सख'जानानै मोनसे खामानि दंबावो गोदान जानांगौब्ला रिक्रिएटेड जानांगौब्ला गोदान बेबायदि सोरजिजानाय जानांगौब्ला जोंनो मोनसे खामानि मावनांगौआ दंबावो बे जाबाय रमनि 10 बालाबनि 9 आरो 10 सिरियाव बुंनाय दङ बे जिसुखौ गावनि आंनि एबा नोंनि जिबनाव फोरबो होनानै जोङो खुगाजों सिमान लायोब्ला आरो बे जिसुखौ जोंनि सोरगोआव थानाय आफा इसोरा गोथैफोरनिफ्राय सानथामाव सिखांफिनहोदों होननानै गोसोआव फोथायब्ला अब्ला बियो बासायजागोन होननानै दा बेखौ जाया खालामबाय बियो दिनै बासायजाबाय आरो जाया बासायजाबाय बे बासायजानाया ख्रिस्ट'नियाव गोदान जाबाय
आरो बे गोदान जानायासो दिनै जोंनि समाजनि थाथायफोरखौ जों फोसाबनो हागोन आरो जोंनि गासैखौबो जोंनि सारिगिदिं जेसेबां जों हामजायै बाइबेलजों गोरोबैफोर दङ बिथांमोननि जिबनखौ बिथांमोननि नखरखौ बिथांमोननि समाजखौ जोंनि गासैबो गुबुन गुबुन बिथिङाव गोरोबैफोरखौ जों दिनै रिफर्म खालामनो जोङो बेफोरनि सोलायनायखौ लाबोनो हागोन प्रथमाव जाबाय you and I need to be changed to be recreated in Christ ख्रिस्टनियाव फैनानै जों दिनै गोदान खालामजानांगौ बेजोंनो जोङो दिनै मा जागोन जोङो गोदान महर जोंनि समाजाव लाबोनो हागोन जुदायारिफोरनि गेजेराव फारिसाइफोर आरो सादुकाइफ्रा गावसोर जेखौ फोरोङो बिसोरो मावामोन गावसोर जेखौ बिसोरो दिन्थियोमोन बिसोरो मावामोन गुबुननि थाखाय बिबान खोख्लैनो हागौमोन नाथाय गावसोरनो गावसोरनि जिबनावहाय बेफोरखौ मावैखाय प्रभु जिसुआ सोंखारिदों आरो बिसोरखौ बुंदों गुबुन गुबुन रावजों बुंदों दा बेफोरखौनो फोसाबनो थाखाय जोङो गावखौ ख्रिस्टनियाव गोदान खालामनानै जोङो जोंनि बुहुम बे जाबाय नोंनि आंनि बुहुम जों जेराव दङ wherever you are बेयावनो जोङो गोदान जानायखौ लाबोनो हायो आरो जोंनि राजखान्थि बिथिङावनो होनदो जोंनि समाजारि बिथिङावनो होनदो जोंनि गुबुन गुबुन बिथिङावनो होनदो गासैयावबो जोङो रिफर्म खालामनायखौ लाबोनो हागोन आरो बेखौनो लुबैदों ख्रिस्ट'आ दिनै जायनियाव धोरोमियाथि धार्मिकता राइचियासनेस नैबे दंखायो बे मानसियासो दिनै बिनि खामानिखौ मावनो हागोन if you have peace that means you can give to others the peace you have नोंनियाव आंनियाव जे गोजोननाय दं बे गोजोननाया थाब्लासो जोङो गुबुननो गोजोननायखौ होनो हागोन आरो जे रंजानाया नोंनियाव आंनियाव दङ अब्लासो जों गुबुननो रंजानायखौ होनो हागोन जों गुबुनफोरनो दिन्थिनो हागोन आरो बेखौ लानानैसो जों दिनै मावनो हागोन बुंनाय दङ बाइबेलावहाय जाकबनि 2 बालाबनि 1 आरो 2 बालाबाव जों नायब्ला नुनो मोनो फेभारिटिज्म गावनि थाखाय साननाय मोखां नायै नायै मानसिफोरनि फारसे आखल बाहायनाय नैबेखौ इसोरा हामजायाखै दिनै बेखौनो जों सारिगिदिं नायब्ला नुनो मोनो जेरावखि थाङा माने जों नुनो मोनो आरो टेबोलनि गाहायाव खामानि जानायखौ जों नुनो मोनो दा बेनिखायनो बेफोरखौ बुङोब्ला मोजाङै खोनाया नाथाय जेयानोखि जानानै दङ दिनैनि साबजेक्टआ थीमा जीजास इज रिफर्म जानायखाय दानिया गथायाबारि सार्केलनि लाइमोनफोरा गावबा गावखौ इन प्लेस अफ जीजास बेयाव दोननानै लादो आरो रिफर्मेशननि खामानिखौ मावनो थाखाय गोथारजों सोफुंजादो गोदान सोरजिजानाय व्यक्ति इन्डिभिजुअल जानानै पर्सन जानानैहाय दिनै जोंनि समाजनि सोलायनायावहाय गेदेर मावनांगौ रल जोंहा दङ आरो मोखां नायनायजों लोगोसे फोथायनाय आरो मावनायनि बिबाना नोंनि आंनि दिनै फाफ्लियाव थाबाय रेसपन्सिबिलिटिया दायित्वआ थाबाय आरो बेखौनो मावनो थाखाय दिनै जों गोथाङै दङ जायफोरा मावनांगौ गैला बिसोरो थैनानै थांबाय आरो बिसोरखौ गोबांखौनो ख्रिस्ट'आ लांबाय दा बेनिखायनो जायफ्रा जों गोथाङै थांनानै दङ God has a purpose in life through Christ ख्रिस्ट'नि गेजेरजों इसोरा जोंनि जिबनखौ लानानै थांखि खालामदों आरो बे थांखिया जाबाय गावजों लोगोसे सारिगिदिं थानायफोरखौहाय गावनि फ्रेन्डसखौ गावनि कलिग्सफोरनि गेजेराव गावनि नसुंनिफोरनि फारसे जोङो थामथिम जानायनि बाथ्राफोरखौ सोलायनायनि बाथ्राफोरखौहाय जोङो दिनै लाबोनो हायो दा बेनिखायनो नैबे गुसुं सुंद' बिबुंथिनि गेजेरजोंहाय आङो दिनै बेखौनो खावलायनो हास्थायदों जिसुनि फैनाया लांनो फैनाया गोबाव गैला संसारनि सुबुंफ्रा नाजावब्लाबो नाजावाखै जोंनि थांनानै थानाया दिनैसिम ना गाबोनसिम आरो माब्लासिम जों बेखौ बुंनो हाया नाथाय जों थांनानै थानायाव इसोरहा समायना जानांगौ आरो जोंनि थांनानै थानाया गुबुननि थाखाय लाब गोनां जानांगौ जोंनि थाखाय नङा मानोना इसोरनि रायजोआ जानाय नङा लोंनायनि नङा नाथाय जोंहा नैबे धोरोमियाथि धार्मिकता राइचियासनेस गोजोननाय आरो रंजानायनिसो आरो बेखौनो जों दिनै जोंनि समाजाव लाबोनांगौ आरो बेनि गोहोम लाबोग्रा गथायबारि सार्केलनि साफ्रोमबो लाइमोननि सायावहाय इसोरनि जिउआ दैदेनथों
आरो हेफाजाब खालामथों आरो बे फोरबो जिसुनि फैफिननाय सानसिम जेन' गोजोङै थानो सानफ्रामबोनि दिनखौ मिनिंफुलि जिबन खांनो इसोरनि बाथ्राखौ जुदायारिफोरबायदि खोनासंग्राल' नङा मोननै खोमाजों खोनानानै खुगाजों फोरमायग्रा आरो मोननै आखाइजों बे बाथ्रा फंफ्रोमखौबो मावग्रा जायो आरो बे बाथ्राजोंसो जों दिनै समाजाव गेदेर रिफर्मेशनखौ लाबोनो हागोन आरो आङो हास्थायदों साफ्रोमबो लाइमोनफोरजों लोगोसे सार्केलनि सोरगिदिं थानायफोर आरो जों गासै फोथायारिफोरजों लोगोसे गुबुन समाजारिफ्राबो नैबे बासायजानायखौ बिसोर लाब खालामनो हागोन आरो जेब्लानो सम जागोन बिथांमोनाबो थांफानो थामथिम जानो हागोन गासैनिबो सायाव इसोरनि बोरा थागोन प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। गड ब्लेस इउ।